एनिस किचन जतन भाग्य हाम दिनै जों आथक बिरियानि बाहायके संनाय आबोनो नायलायनाय आथक बिरियानि संनानै हिंखे तमा तमा नां फारिस जों नायना लायग्राना आथक नाखा जों अरो पास्ता आथक कत कत जात पास्ता नाखा जिरा बुसले हर किसा योग जात एकता चामच चिकन मसगुरी एकता चामच चिकन धनिया गुरी एकता चामच चिकन सतै गुरी एकता चामच चिकन माराठी मुगा दुईटा स्टार एनिस दुईटा जावेत्री एकता एलाइची 6-7टा थक दुईटा चामच कतर सम चानाय नांगमानिसो दालचिनी 3-4टा रेशम पेदा एकता चामच कतर हासिंग पेदा एकता चामच कतर लौंग 6-7टा धनिया बिलाइ याकासा नाखा तेजपाता बिलाइ 4टा पुदिना बिलाइ याकासा मस्ला गोथां 2टा फेकगै नाखा दय 1 बाटी नाखा पियाज थगो बाजिना बागै 1 बाटी माइरं जों बासमती माइरं नाखा 2 कप मना जों आधा घंटा तुयो चमैना फायदा के जों पहिला मस्ला न गुरि खालायना लायनाय बन बागै जावेत्री इलायची 4-5टा दालचीनी लौंग जीरा स्टार एनिस बना जों गुरि खालायनांगोन चिनि बिरियानि मसाला गुरि खालायबाय ताबुक जों थक गोबाङो पियाज बाजी नालायगोन खामसे खामसेखाय जों पियाज न खामसे खामसे ऐसा बाजी नानाय खामसे खामसे के बाजी कारी बायनाय चिनि पियाज खामसे खामसे खा फारिजों मना दाग दिख्लायनानै जों ताबुक आथकनो मसला बाय सापुलायसिनाय सेकां आथकनो बाति कतर रना अब चिनी बिरियानी मसाला अब धनिया गुरी अब मसगुरी अब सतै रेशम पेदा हासिंग पेदा लेबु बुतै पियाज बाजी जा बनाए के गुरा गुरा करे याग बायनो सुपुरै अब धनिया बिलाइ पुदिना बिलाइ अब जों सम रेनाय बनेल दय रेनाय ताक जों बनो जतन काहाम के सापुलै आधा घन्टासो खलाबै दाननाय जों ता माइ संनानै बागै दैनानै
चिन माइरम 2 काप नाजाक 2 काप हंके तै 3 काप मारनाय तापर तेजपत्ता belai star anise marathi mugga elaichi long dalchini tei thok kisaroi जों तैनो कुतुग्रे मुथुं नाग्रानाय चिनि तै कुतुखा फायदि जों ताबो आरो माइरं लेसनाय ताबो जों संकिसा रुइ माइनो कलै हलबै संसिना जों माइनो मुनततिखाय संहैनाखा बतै राने रफो रफो किसा मुनचलाखाय चिन कबागे मुनचलाखाय संहंता के जोंबो नासके न मा कारिनाय चिन माने जतन रेडि बायखा जों ता बिरयानी संनाय जेंसिनाय सिगां जों थक रुनाय कारायो प्याज भाजी मान थक बनरनाय अपने यागला जों आथोगना रुनाय तलखे आथोना माइके फेहले रुनाय तलावो मनसाका जों माइ रुनाय बनिया उला जों धनिया बिलाइ किसा हाइके सारे रुनाय बन परे पुदिना बिलाइ किसा सारे रुनाय मसो फेको जांनो ता और बेरे बन परे प्याज भाजी जांनो तैसा साकावा माइके सारे रुफिनाय तेकिसा ताबुक जों माइरं लेसनाय माइ संजांनो तलक तलखाय बेसे कला के माइरं बायनाय उना तलक तलखाय जों रुनाय ताक जों माइरं माइ साकावो पुदिना बिलाइ तेकिसा सारे रुसिनाय धनिया बिलाइ पुदिना बिलाइ ना ओमफ्राय प्याज भाजा तंमानि तेकिसा बनो साकावा के नायथो के साजावसिनाय फायदासे जों बनो खलबै मिडियाम हिट 10 मिनिट से संनाय सिगां तै अमाय सरगनि ब्लाम तंमावो ग्लुब खराबै दिलं चिन बिरयानी 10 मिनिट दंखा के जों ता बनो हर कम खाय ल हिट तै 7 থেকে 10 मिनिट संनाय जों हर कम तै 10 मिनिट संपिका के जों ता बनो हर बुथारै आधा घन्टासो नाराकनाय खलबै खलका के बाहाय थांपाय के जों बनो खलबैनो मा नाराकनाय आधा घन्टा यागोलो जों ता चिन बिरयानी न खुलंनायसिनाय बायले मतम फायना फारचें ता बनो प्लेटिंग खलायसिनाय चिन बिरयानी प्लेटिंग पाइखा जों ताबोनो कुतुं कुतुं चालाय मानखा पाइथागो सानान मुजोंगो प्याज भाजी फुरो बेले खामका हांके खासलगै थांनाय ते काराय तला पातला हांके तावा सकांगरुइ तावा साकाओ कारायना बक्सावै बिरयानी संदि ओ भिडियो नाय तंगनाय रखनो जतन न बेलायखे न हामबाय ते आनि YouTube चैनल न सब्सक्राइब खलाय जादि हामबाय।